दा फाइनाली आसाम पुलिस कारेक्सन फैबाय नोंथांमोना जायफ्रा मिस्टेक जादोंमोन एनी मिस्टेक डकुमेन्ट्स नोंथांमोना कम्बाइन खालामाखैबा खालामना होदो नङाबा रिजेक्ट जागोन मानोना खायसे खायसे अनलाइन सेन्टारावहाय डाइरेक्ट मार्कशीट होदों एबा सार्टिफिकेट पासखौ होदों माने कम्बाइन खालामाखै मानोना सिस्टेमाव कम्बाइन लिरखादों बेनो जाबाय मार्कशीट एन्ड पास सार्टिफिकेट बेबायदि लिरदों बेखौनो खायसे फल' खालामाखै जुदि गाइडलाइन्स फल' खालामाबा रिजेक्ट जायो जेरै जों एग्जाम्पल लानो हायो एसएससि कनस्टेबलाव डेट अफ प्रिन्ट फट'खौ सिगां होआखैमोन खायसे खायसे सेन्टारावहाय अनलाइन खालामग्रायाव दा बेयावनो एडमिट मोननो हायाखैमोन एबा रिजेक्ट जादोंमोन दा बेखायनो टाइमा नेबाय थाया गोरोन्थि खालामनाङा प्रपारलि नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअखौ नायनांगौ आरो लोगोसे नोंथांमोना गाइडलाइन्सखौ फल' खालामनांगौ जायखिजाया सेन्टाराव एप्लाइ खालामा मानो दा नोंथांमोना एडिट खालामनो हागोन नाथाय मोननै जिनिसखौल' हाया बे मोननै जिनिसा माखौ हाया आं नोंथांमोननो फोरमायगासिनो बेखायनो भिडिअखौ नायजोब दा अफिसियेल पर्टेलाव फैनाय लोगो लोगो एप्लाइ हियाराव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ दानिया बावहाय माखासे गाइडलाइन्स फैदों आरो बेनो जाबाय जोंनिखि थांनाय बाराव 1052 बेनो जाबाय UB लेभेलाव बेनिफ्राय AB लेभेलाव आरो लोगोसे गुबुन गुबुन पस्टआव Gr-4 जा गासैबो मिस्टेक जादोंमोनब्ला एनी मिस्टेक पस्टआव जादोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामना माने एडिट खालामनो हासिगोन आरो बेखायनो एडिट अपसना क्लिक हियार टु एडिट मिस्टेकआव बावहाय क्लिक खालामनांगौ आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो नोङो नोंनि मबाइल नाम्बारजों एबा आइडिजों लगइन खालामबा नोंनि प्रफाइलाव लांगोन दा जोङो लगइन खालामनोसै दा बेनो जाबाय नोंथांमोननि लगइन खालामनाय लोगो लोगो बाव नोंनि नाम ओंखारगोन बेनिफ्राय नोंथांनि क्वालिफिकेसन ओंखारगोन दा बेयाव आंनि जास्ट एप्लाइ खालामनाय डेम'खौ नोंथांमोना दिन्थिगोन मानोना बै समाव एप्लाइ प्रसेस खालामनायाव डेम' दिन्थिदोंमोन आरो बे पस्टआ जाबाय जेलारमोन अके SI लेभेलाव आरो 45 इयार्ससिम हायो नालाय दानिया जोङो बाव नायोब्ला नोंनि नाम बेनिफ्राय मिडल नाम बेनिफ्राय लास्ट नाम जेनिखि टाइटेलफोरा मिस्टेक जादोंबा एनि नाम मादार्स नेम फादार्स नेम जि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज जेन्डार जि दङमोन नोंथांमोना गासैखौबो रिचेन्ज खालामनांगोन एडिट खालामनांगोन नाथाय मोननैखौ हाया बे मोननै जाबाय बेनो जाबाय नोंथांमोननि कास्टखौहाय हानाय नङा दे कास्टआ जेरै होदोंमोन सिगां बेनो थासिगोन आरो बार्थडेआ जेरै होदोंमोन बेनो थासिगोन बे मोननैखौ नोंथांमोना चेन्ज खालामनो हानाय नंला पार्मानेन्ट प्रेजेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना चेन्ज खालामनो हागोन टेनसन गैया देन बेनिफ्राय नोंथांमोननि हम गार्ड सार्टिफिकेट येस न' बेखौबो चेन्ज खालामनो हागोन कुइसन NCC बेखौबो चेन्ज खालामनो हागोन आरो नोंथांमोना एक्स सार्भिसमेन नामा येस एबा नंगौ बेखौबो चेन्ज खालामनो हागोन बेखौ होखांनाय लोगो लोगो नोंथांमोना सेभ एन्ड प्रसिडआव थुनाय लोगो लोगो बियो नेक्स्ट पेजाव नोंथांमोनखौ डाटाखौ सेभ खालामनानै लाना थांगोन दा नेक्स्टआव मा फैयो जों दानिया नायबावनोसै दानिया नेक्स्टआव मा फैखो बेनो जाबाय नोंथांमोननि क्वालिफिकेसन अके स' क्वालिफिकेसन नोंथांमोना बेवहाय बर्डआ सेभा जागोन बेनिफ्राय रल नाम्बारखौ नोंथांमोना मिस्टेक जादोंबा चेन्ज खालामनो हागोन इयार अफ पासिं 2019 11 12 2010 जि दङ बेनिफ्राय पार्सेन्टखौबो नोंथांमोना चेन्ज खालामनो हायो थिग बेबादिनो एचएसखौबो खालामनो हागोन आरो डिग्रिखौबो नोंथांमोना खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय एडिसनेल क्वालिफिकेसन डिटेल्सखौ दङबा होबानो जाबाय गैयाबा दा होसै देन बेनिफ्राय 7 प्रिभिउआव लांनाय लोगो लोगो नोंथांमोना आरोबाव माखासे डिटेल्सखौ मोनबावगोन आरो दाना फैबाय मेन बाथ्राया बेनो जाबाय डकुमेन्ट्सआ जुदि मिस्टेक जादोंबा नोंथांमोना रिजेक्ट जागौमोन मानोना खायसे खायसे अनलाइन सेन्टाराव डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हायो माखासे गाइडलाइन्सखौ फल' खालामा जायनि जाउनाव जोंनि केन्डिडेटआ रिजेक्ट जानो हागौ एबा जानायखौ जों नुनो मोनदों फट'खौबो नोंथांमोना चेन्ज खालामनो हागोन आरो भिअ लाङोबा नोंनि फट'खौ माखौ होदोंमोन बेखौबो नायनो हागोन एबा गासैबो डकुमेन्ट्सखौनो नोंथांमोना नायफिनजोबनो हागोन आरो डेट अफ इस्युखौ नोंथांमोना सार्टिफिकेटखौ जुदि मिस्टेक जादोंब्ला बेखौबो चेन्ज खालामनो हायो डेट अफ इस्युखौ नोंथांमोना चेन्ज खालामनो हायो दे टेनसन गैया दा गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना PDF खालामनांगोन फट' साइननि अनगायै दानिया बेनिफ्राय मोनसे नायदोनै आं नोंथांमोननो खोन्थानोसै बेनो जाबाय जोंहा कम्बाइना माखौ खालामनांगौ दा बेनो जाबाय फार्स्ट सार्टिफिकेट एन होदों अके फार्स्ट सार्टिफिकेट एन्ड मार्कशीट अफ HSLC एबा 10 पासनिखौ बेखौ कम्पालसरि PDF माने कम्बाइन बिदों बे मोनसे हमना ला नोंथांमोननि फार्स्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय गाहायाव मोनसे बेनो जाबाय मार्कशीटखौ नोंथांमोना होनांगौ दा बेवहाय जुदि नोंथांमोना फार्स्ट सार्टिफिकेटल' होदोंबा बियो रं जादोंमोन मानोना बेवहाय एन होनाय दङ अर थाबादेन माने एनिवान मोनसे जायो आरो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन देन बेनिफ्राय फैबाय नेक्स्टआवबो नोंथांमोननि फार्स्ट सार्टिफिकेट बेनो जाबाय आरो मार्कशीट बेनो जाबाय HS लेभेलनिखौबो नोंथांमोना होनांगोन आरो चेन्जआव लांबानो जाबाय दे बे चेन्जआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना PDFखौ चेन्ज खालामनो हागोन आरो डिग्रिखौबो नोंथांमोना चेन्ज खालामनो हागोन आरो इस्यु डेटआ मिस्टेक जादोंबा इस्यु डेटखौ टाइप खालामना होफिन होमबानो जागोन आरो देन बेनिफ्राय 7 प्रसिडआव लांनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि डाटाया गासैबो सेभ जागोन एबा चेन्ज जागोन खुनु टेनसन गैया नोंथांमोना बेखौ थाबैनो खालामना लादो टाइमा बारा गोबाव गैया दिनैनिफ्राय अनलि 5 डेजनि गेजेराव नोंथांमोना खालामनानै लाखाबानो जाबाय होमबासो प्रब्लेमा नोंथांमोना जानाय नङा आरो
दानिया जों गासैबो प्रिभिउ नायोबा बावहाय नोङो नोंनि नाम बेनिफ्राय नोंनि डिटेल्स एड्रेसखौ गासैबो चेन्ज खालामनो हायो नालाय बे गासैबो ओंखारजोब्बाय नोंथांमोना नायदो दानिया गाहायाव डिटेल्स साबमिटेड ओंखारजोब्बाय अके देन बेनिफ्राय कनफार्म खालामनाय लोगो लोगो बियो फाइनाल साबमिट जागोन आरो गासैबो खनसे प्रपारलि रिचेक खालाम जुदि गासैबो अकेबासो नोंथांमोना बेखौ फाइनाल साबमिट खालाम आरो फाइनाल साबमिट खालामबाथाय नोंथांमोना मा गिजानि एडिट खालामनो हानाय नङा दा आंना गासैबो अकेखा नालाय आं फाइनाल साबमिट खालामाखैमोन दा बेखायनो मोजां प्रपारलि नायनानै नोंथांमोना साबमिट खालाम होमबासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन आरो एडमिट मोनगोन आरो बे फिजिकेल टेस्टआ एग्जामा इलेक्सन उनावसो जानाया चान्सआ दंसै